RONAI Entertainment Cooperative Society जोङो दिनै फैयै फैनानै 5 इयार्सआव आगान होबाय 5 इयार्स सेलिब्रेशन जानो थांगासिनो दं फैबाय थानाय 6 जुलाइआवहाय जोंहा ग्रेन्ड फाइनालि बड'फ कालचारेल कमप्लेक्सआव दा जों खुंनानै नैबे बोसोराव 5 इयार्स जानायावहाय जों स्पेसियेलि आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ थेंक्स होगोन बिथांमोनहा नैबे बोसोरनिफ्राय जोंनि जे इभेन्ट मोनसे गथ'फोरनि जे टेलेन्ट श'केस इभेन्ट बेखौहाय मोनसे गभर्नमेन्ट रेकगनाइज इभेन्ट खालामनानै होबाय दा बे बुंनायनि सिगां आङो जोंनि मानाव गेदेर श्रीजित रेसपेक्टेड प्रमद बर' सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरगोन आरो सेकेन्डआव कालचारेल एम श्रीजित दावबायसा बर' सारखौ आरो थामथियाव आङो इसिएस सेक्रेटारि अफ बिटिसि मिसेस फामि ब्रह्मखौ आं थेंक्स बावहरगोन माने बिथांमोननि नाजानाय आरो आंनि नाजानायजों दिनैसिम जोंनि नैबे टेलेन्ट श'केस बिटिसिनि मोनसेल' नायल' जाल' दासिम थांनानै दङ बिथांमोनहा दिनै आंनि बे नाजानायखौ नुनानै बे इभेन्टखौ मोनसे प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनायनि थाखाय मोनसे केलेन्डार इभेन्ट खालामनानै होनायनि थाखाय आं साबायखर बावहरगोन दा जोंनि मिस्टार मिस टिन्स किड्स एन्ड मिसेस बड'लेण्डआ नैबे बोसोराव 5 बोसोराव आगान होफैबाय जोङो दा बै 5 बोसोर आगान होनायजों जों गोबां माखासे गोदान एजेन्डाफोरखौ लागासिनो दं आरो जेरै फेशन इन्डास्ट्रि होनोबा अनलि जोङो गाननानै जोमनानै देखायनाय माबा मोनसे राव बुंनाय बेल' नङा जों फेशन इन्डास्ट्रिजों लोगोसे माखासे इडुकेसन पारपस जायफोर जोंनावहाय माखासे प्राइभेट इन्स्टिटिउसनफोर दङ एयार हस्टेस माखासे जेरै NID नेशनेल स्कुल अफ डिजाइनार्स बेफोरबादि जों कलाबरेसन खालाम जोंनि गथ'फोरखौ डिजाइनाराव सासे डिजाइनार जानानैबो गावनि लाइफ केरियारखौ जानो हायो सासे एयार हस्टेस जानानैबो गावनि लाइफ केरियारखौहाय इमप्रुभ खालामनो हायो बै एजेन्डाखौ जोङो नैबे बोसोरनिफ्राय लाबाय थादों थांनाय बोसोरफ्राव जों हायाखैमोन मानो होनोबा फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय दा नैबे बोसोरावहाय जोङो जोंनि दानि जायफोर यां जेनेरेसन गथ'फोर बिथांमोननि थाखाय जेबो प्रि एक्टिभिटिस गैया माने फरायनायनि अनगायै माबादि प्रि एक्टिभिटिस खालामदेरनांगौ मोनसे टेलेन्ट श'केसनि खालामदेरनांगौ नो डाउट स्पर्ट्सआ दङ जोंनाव इडुकेसनजों प्लास ओमफ्राय नैबे जोंनि बे फेशन इन्डास्ट्रि बेजों जोङो देग्लाय मोनसे एवार्डनेस होनो सानदों बेखौ 6 जुलाइआव होगोन जोङो मानो होनोबा जोंनि गथ'फोरा फ्रि समावहाय जेबो एक्टिभिटिस गैयैलाय एलक'हल कनजाम खालामो जौ लोङो सिगारेट सोबो नङा होमबा दा बे श'नि गेजेरजों जोङो एबार नो एलक'हल एन्ड नो ड्राग्स मोनसे एवारनेस प्रग्रामखौ बेजों लाफादों आरो लोगोसे जोंनि जाय मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड जायो बिसोरखौ जोङो फैबाय थानाय मिस नर्थ इस्ट आरो मिस्टार नर्थ इस्टआव जों साथामखौ डाइरेक्ट एन्ट्रि हरगोन उइदाउट अडिशन आरो मोनसे आपडेट फैगासिनो दं समबार मंगलबारनि गेजेराव जोङो मिस इउनिभार्स इन्डिया टीमखौहाय आं रायज्लायगासिनो दं बिथांमोनखौ लाबोनानै फैबाय थानाय समाव जों बिटिआरनिफ्राय मिस इन्डियायाव मोनसे सिट दिनो बेखौहाय आङो प्लेनिं खालामदों बिथांमोनहा अके जाबाय दा जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय एप्रुभेल जाबानो बियो दान जासिगोन बेनि थाखाय माबा मोनसे फिस नांगौ जायो नामा अडिशननि थाखाय सारनि कुइसनसिम आंनिफ्राय थेंक्स जोङो स्पेसियेलि देग्लाय नैबे आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ अर्गानाइज खालामदों मिस्टार मिस किड्स एन्ड मिसेस बड'लेण्ड बाहाय जों कमप्लिटलि रेजिस्ट्रेसन फिसखौ फ्रि खालामनाय जादों अडिशनबाबो जों फ्रि खालामनाय जादों आरो बेनि थाखाय जों फुडिं सिस्टेमखौ 5 डेजनि थाखाय जों फ्रि खालामनाय जादों खालि जों स्टेखौबो जों नागिरनानै होगोन बाट जों पेमेन्टखौ खालामनाय नङा आरो गासिबो जों फ्रियानो खालामजोबगोन दासिम दाख्लै फार्स्ट अडिशनाव जों उदालगुरियावहाय 40 गथ'फोरनि बारा अडिशन होफैदों बेनि गेजेराव केटागरि वाइज दा जोङो नैबे देग्लायनि 5 बोसोरावहाय जोङो केन्डिडेटखौहाय लिमिटेड लादों मिस केटागरियाव जों अनलि 15 केन्डिडेटखौ जों सेलेक्ट खालामगोन 15 केन्डिडेटखौ मिस्टार केटागरियावबो जोङो अनलि 15 केन्डिडेटखौ जों सेलेक्ट खालामगोन मिसेस बड'लेण्ड केटागरियावहाय जोङो अनलि 10 केन्डिडेटखौ सेलेक्ट खालामगोन टिनेज केटागरियाव जोङो 12 केन्डिडेटखौ सेलेक्ट खालामगोन किड्स केटागरियावहाय जोङो अनलि 10 केन्डिडेटखौ सेलेक्ट खालामगोन बेनि गेजेरावहाय जोङो एजखौबो डिभाइड खालामदों 5 इयार्स टु 10 इयार्सखौ जों बे किड्स केटागरियाव दोनदों एन्ड 11 इयार्स टु 17 इयार्सखौहाय जोङो टिनेज केटागरियाव दोनदों एन्ड 18 इयार्स टु 21 मिस केटागरि एन्ड 18 इयार्स टु 23 बेखौ मिस्टार केटागरि मिसेसखौ जोङो 21 निफ्राय स्टार्ट खालामनानै आप टु 28 इयार्ससिम जोङो लादों आरो जाय बिथांमोना नैबे आर'नाइ एन्टारटेनमेन्टनिफ्राय नैबे स्टेपआव देरहासार जालांबाय बिथांमोनखौ उनाव माबाफोर जोङो आङो स्पेसियेलि नाम्बार 1आव जोङो माखासे प्राइभेट इन्स्टिटिउसनफोराव केबिन क्रिउ एयार हस्टेसफोराव जोङो बिथांमोनखौ फ्रि अफ कस्ट होयो 1 इयारनि थाखाय जों बिथांनिफ्राय 1 रुपिबो चार्ज खालामनाय जाया सेकेन्ड थिंआव जोंनि बिटिआर एबा बड'लेण्डखौ जों रिप्रेजेन्ट खालामो नर्थ इस्ट 8 स्टेटनि गेजेरावहाय जोंनि गाननाय जोमनायखौ लानानै
आरो गुड निउस दङ जोंहा इन्टारनेसनेल थांनायनि गुड निउसआ फैगासिनो दंबावगासिनो आरो बेजों लोगोसे नेसनेलाव जोङो नाजाबाय थादों जोंहा हयथ' जोंहा मोनसे आलादा रायजो गैया हिसाबैहाय जोङो चान्स मोननो नागिराखै थेवबो आङो बिराद ट्राइ खालामदों हप मोननो हागौ आरो इन फिउचार गोजोन्थों खुलुमबाय गिबियावनो नायगिरि नोंथांमोननिसिम आं मिसेस देंखो गयारि विनार 2024 नि दा जोंनि बे आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि अडिशना दासिम उदालगुरियाव जानानै थांबाय आरो दिनैहाय नै जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जादों आरो गाबोनहाय तामुलपुरावहाय जागोन दा बेवहाय गोबां फैदों कन्टेस्टेन्टफ्रा दा गोबां मोजां कन्टेस्टेन्टफोर फैदों टेलेन्टेड गथ'फोर फैदों आरो दा सोलिगासिनो नायनोसै आरो दा माबायदि जाबावो अडिशना साबैसे बासिनाय जायो अडिशनाव दा जोङो बेवहाय गासै 15 खरि लानो नागिरदों आरो मोनसे केटेगरियावहाय जोंना केटेगरि दङ मिस्टारावहाय 15 लानोसै ओमफ्राय मिसआवहाय 15 ओमफ्राय मिसेसफोरनि दङ ओमफ्राय टिननि दङ मिस्टार टिन एन्ड मिस टिननि दङ आरो किड्सफोरनिबो दङ बिनि फाइनाला माब्ला जागोन बिनि फाइनाला जोंना बड'फ कालचारेल कमप्लेक्सआवहाय 5 आरो 6 जुलाइआवहाय जानो थांगासिनो दङ नोंथांमोना रानार्स आप जाबाय नोंथांमोना बेनि आर'नाइ एन्टारटेनमेन्टनिफ्राय बबेहाय पार्टिसिपेट खालामनो जोङो आर'नाइ एन्टारटेनमेन्टआवहाय जे बे बादायलायनायाव जों जै जानानै जोङो थांनाय बोसोरावहाय जि माबायाव दिल्लीयावहाय बड'लेण्ड मख'ज जानानै थांबाय जों बेवहाय जोङो दिन्थिफुंनो मोन्दों जोंनि माबाखौ रोंगौथिखौ जोंनि माबाखौ टेलेन्टखौ जिथु बे एन्टारटेनमेन्टनि बानजायनायाव जिथु अडिसन लानानै माखासे देरहासार जानानै बेफोरनि एचिभमेन्टआ नेसनेल लेभेलफ्राव माबायदि दङ माबायदि माने एक्सपार्ट जायो माने नेसनेल लेभेलाव माबायदि जुजिनो हायो बिसोर बेवहाय जुजिनो जेनेबा हायो जेनेबा गावनि रोंगौथिफोरखौ देखायहैनांगौ मानांगौ गुबुन जायगानिफ्रायबो गुबुन स्टेटनिफ्रायबो गोबां फैयो दा बिसोरजों कमप्लिट खालामनायाबो गोरलै नङा नालाय बेखायनो जोंबो जोंनि जायगानिफ्राय मोजाङै नाजानानै मोजाङै थांनांगोन आरो बेवहाय जाफुंसारहैनो थाखाय हारिमु बा फेशननि बिथिङाव नोंथांमोना मोनसे मोजां हाबाफारि लादों बे हाबाफारियाव गोबां रांनि गोनांथिबो जायो नोंथांमोनखौ बेबायदि हाबाफारियाव सोरबा मदद खालामदों नामा सरकारनिफ्राय बा सोरनिफ्रायबा बेनि एथबां आं दा मिथियाखै जेनेबा एक्सपिरियेन्स मोनाखै खोनानो मोनाखै खिन्थु दा आं एसे सार गेदेर बिथांमोननिफ्राय खोनानो मोननायाव बिटिआर सरकारा हेफाजाब होदों होननानै आं खोनानो मोन्दों आरो First of all, good afternoon and बेखौनोखि आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ अथ' गिदिर प्लेटफर्म होदों बिसोरनि दा बोसोरबा जाबाय बेखौ खुंफुबाय थानाया मिस्टार मिस किड्स टिन एन्ड मिसेस बड'लेण्ड ओमफ्राय बे सिजनाव एसे ग्रेन्ड जागासिनो बिकज बिटिआरआ कलाबरेट खालामदों एन्ड आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ बे प्लेटफर्मखौ लाबोगासिनो 5th एडिशन जाबाय आं बिराद थेंकफुल नट फर अनलि फर मी बाट अल द पिपल्स एन्ड ससाइटि स्पेसियलि जोंनि बर'नि थाखाय आरोना जों गावनि कालचार गावनि हारिखौ खालि जायगायावल' नङा इन्टारनेसनेलिबो जोङो देखायनो हायो आरोना बेखौनो आङो माने थेंकफुल आरोना आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि गोसोआव दा सासे लाइमोन आङो मोनसे खोथाखौ नोंथांनाव सोंनो लुबैदों मानो होनबा आथिखालाव फेशन बा माबा मोनसे मडेलिं देखायनायाव फ्राय मानसियानो सानो मडेलिं देखायनाय मानसिफोरनि केरेक्टारा एसे गाज्रिथिं थाङो बा बेफोरबायदि ससाइटियाव साननाय मोनसे दङ बै सानग्राफोरनि थाखाय नोंथाङा मा फोरमायहरगोन दाबो बिदिया थिंकिंआ स्टेरियोटाइप्स जेखौ जोङो इंलिशाव होनो बेयो दाबो दङ खिन्थु बिदि नङा जेनेखि एग्जाम्पल आङो गावखौनो होयो आङो सासे मास्टार डिग्रि स्टुडेन्ट आङो रिसेन्टलिसो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय पास आउट जादों ओमफ्राय बिदि नङाखि खालि बिउटि बा नङाबा गावनि फिजिक बडि दंबासो बिदि नङा गावनि पार्सनेलिटि गावनि फरायनायखौ लानानैबो बे माने श'सफ्राव पेजेन्ट्सआवहाय नोङो माने कमप्लिट खालामनो हायो कन्टेस्ट खालामनो हायो आरोना बेखौनो आं होनो सानो आरोना जिथु आर'नाइ बिथांमोना जिथु अर्गानाइज खालामदों बेवहाय मा फोरमायो लाइमोनफोरनि जि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बेनि गेजेरजों मा मुलाम्फा जागोन सानो नोंथाङा फार्स्ट अफ अल पार्सनेलिटि बिल्डआप जायो ओमफ्राय जोङो खालि जायगायावल' नङा जों गासिखौबो जोंनि बड'लेण्डनि बाहेरायाव आसामनि नर्थ इस्टनि बाहेरायावबो जों गुबुन मानसिफोरखौ लोगो मोनो बिसोरजों कमिउनिकेट खालामो जोङो बिसोरनि कालचारखौबो बुजियो जोंना माने जोंनि ससाइटियाव मा दासिमबो माने
मोनसे थायोना डिसएडभान्टेजफोर थायो बेखौ जों मारै सुफुंनो हायो बेफोरखौ जोङो आलदा आलदा मालायनि माने ससाइटि एबा हारिजों बेखौ जोङो सोलोंनो मोनो नलेज मोनो आरोना बेखौनो होनो सानो आपकामिं नोंथांनि उनाव नोंथांनि एमआ मा बेसेबांसिम दावगालांनो सानो फार्स्ट अफ अल आं मिस्टार बड'लेण्डआव एबार सेकेन्ड टाइम थ' आङो बेखौनो सानोखि आङो स्टेट लेभेलावबो गेलेनो हानो मोननायनि स्टेट नेसनेल आरो हायोबा इन्टारनेसनेल गेलेनो मोनोबा माने आं चान्स मोनोबा आं गावनि 100,000% होगोन आरो थेंक इउ स' माच My name is Susmita Basumutari from क'क्राझार क'क्राझारनिफ्राय दिनै अडिशनाव नोंथाङा बेवहाय बाहागो लाफैदों मा फोरमायगोन बे अडिशननि बागै नोंथांनि थाखाय बे अडिशना नोंथांनि एम लाइफआव मा सोलायनाय लाबोगोन मा दावगानाय लाबोगोन बेयो बिराद मोजां प्लेटफर्म लाइक दिस प्लेटफर्म इज गुड टु रिप्रेजेंट योरसेल्फ एन्ड टु शो हु आर यू That's all. First time na nang audition? No, this is not my first time. This is my third time. First I did at College 7 and second also I did at College 7. And this is my third time. बेनि उनाव नोंनि साननाया मा बेनि उनाव सेलेक्ट जाखांनायनि उनाव नोंथाङा नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलसिम माबा मोनसे आसा दं नामा Yes, I have. To represent my border culture, I am very interested. दा बिथांमोना जितु नोंसोर सारमोना जितु अर्गानाइज खालामदों नोंथांनि गोसोआव बिथांमोननि थाखाय मा फोरमायगोन आङो सार जायख्लंखौनो बिराद थेंक इउ होनो मानोना बिकज अफ हिम बड'लेण्डआव बिदि लाइक पेजेन्ट श' जादों नङाबा सिगाङाव गैयामोन जोंनि बिनानावनि फिसाजो नुजाफैदों जितु बे अडिशनखौ लादों बिथांमोना बे अडिशना बेसेबां मुलाम्फा गोनां जोंनि पाब्लिकफोरनि थाखाय बा न'खरनि सोरबा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बेसेबां गोनां बेसेबां मुलाम्फा दं बेखौ लानानै मुलाम्फाया दङ जेनेबा जेरावबो रोंखा राखा जाखाजोबनांगौ आरोना ओंखायनो मोनसे मडेलिं औ मा खेत्रआव माने रोंखा-राखा जेनेबा गोरोंखा जानांगौ फरायनायावबो जेनेबा मडेलिं फेशन श' बेफोरावबो थानांगौ आरो मोसानाय जेनेबा गान खननाय बेफोरावबो आरो लेंगुवेजआवबो औ जितु बेहाय माबा हाबाफारि जितु लादों बेवहाय किसुमान फिस लानाय जायो नामा फिसखौथ' एबाराव लानाय जायाखै गासिबो सरकारनिफ्राय गासिनिबो सरकारनिफ्रायनो मदद औ बाथाबारिनिफ्राय सोरबा बेवहाय आंनि फिसाजो दङ अडिशन होगोन अडिशन होगोन 7 बोसोर 7 बोसोरनि औ मा आसा लानानै नोंथाङा बेखौ बेवहाय अडिशन होदों बेवहाय सोलोंनो एबा रोंनायनि फरायनायजों लोगोसे गावनि एक्सपिरियेन्स थांफानायनि थाखाय लाबोनाय जादों बिथांखौ इयुनाव मा बेसेबांसो जौगाहोनो थाखाय नोंथांमोना सानो उनावहाय गाव रोंलांबा मोजाङै मोजां जालांबा मोजां जालांगोन बेखौनो आसा खालामो आरो रोंलांगोन होननानै फरायनायजों लोगोसे थांफागोन होननानै बिनि थाखाय प्रेक्टिस बा माबा मोनसे सोलोंथाइ कचिं लादों नामा कचिंआथ' आगोलाव लानाय जादोंमोन मदन महन डान्स स्टुडिअ'आव लानाय जादोंमोन आगोलावहाय बिदिनो सामार केम्पआव थांनाय बोसोराव लादोंमोन आंनि साननाय बायदिब्ला सोलोंनांगौ बयबो रोंनांगौ गावबा गावनि बेबो मोनसे सोलोंनायसो नालाय फरायनायजों लोगोसे थांफानाय औ आं फिसाजो फिसाला सानैबो औ बेसेबां बैसोनि फिसालाया 8 बोसोर आरो फिसाजोआ 13 बोसोर सिगां समाव बिदि अडिशन होफेरदों नामा होफेराखैमोन एबार फार्स्ट टाइम माबायदि रोंखा राखा माबायदि रोंनानै बेयाव दा अडिशन बाहागो लाफैदों रोंनाय माने जेरावबो सोलोङाखै मबाइलाव नायै नायै खालामनानै होनायनि होननानै फैदों आरो बेबायदि प्रेक्टिसा मबाइलजों जादों औ मबाइलजोंसो जादों औ ससियेल मिडियायाव नायनानै बे आर'नाइनि एन्टारटेनमेन्ट बे माबायावहाय फेसबुकाव नायबाय ओमफ्राय बेलेग ओरैनो बै बाहेरानि फेशन श' बेफोरखौ नायनानै सोलोंबाय आरो दाथ' अडिशना जागासिनो औ जागासिनो दं ओहो मोनथ'वाखै फिस लानाय जादों फिसखौथ' लायाखै औ आसा माने गथ'फ्रा रोंनानै माने गाव एसे माने एक्सपिरियेन्स बारायनांगौ जेनेबा फरायनाय मानायाव गिदिर जायोबा जेनेबा फरायनायजों लोगोसे बेबो मोनसे पार्ट जेनेबा मोनसे जेनेबा बिसिनि पार्ट जानानै थालाङो आरो बेनि थाखाय आरो जोङो एसे लाथों होननानै दोनफैदों आरो